गोबांमा बरंनि बोखाबो सुंजानाय कपमनि अमरनबो तिनि स्राय स्रायके रिबायखा ख्रिस्टाननो बरफ बुट दिनाय तामनि अखंनबो तिनि बुबाग्रा स्राय स्रायके रिखा तांगै जों बीजेपी नि सिमुल नाय बुसानानै नांका अखंनबो तिनि बुबाग्रा स्राय स्राय के रिखा जतनो जत लिडार जत वारियर्स रक तिनि अखंन खाना जतनो खापुर जाका एवं तंरक जाका अखंन जत अजामारक बुसकांनि सालो मा खानानि सिमे त्रिपुरा हासनि जत जागा जों कपिनाय एवं जों अखंन जे बरनि बुखावा गुदि क्वेश्चन फाइमान अखंन बतिनो क्लिक खालाय जों बुबाग्रातानि स्राय स्रायके थांगाता सर तामनि बागै पडबुकनो बुट रने अब किसुसा एक्सप्लेन द खाइबानो अमंका और पॉलिटिक्स बरकगया अरंका आनि दफानि कक चिनि पार्लियामेन्ट साजंनाय जों इंडियाव हाबमानि उलो गोबांमा त्रिपुरानि एमपि का गोबांमा बरक विभिन्न पार्टीनि थांका किन्तु त्रिपुरा सानि कक वाइसाफोरनो साजागिया के चिंताबो अमति प्रतिनिधि न रहनानै नाय दङ जे प्रतिनिधि चिनि त्रिपुरा सारनि कक सानाय एवं चिनि जे एकर्ड मनि सेंट्रल गवर्नमेंट बा त्रिपुरा मथानि बिसिङाव जे एकर्ड मनि एकर्डनि इनको नबो कगनबो जों आगामी दिन पार्लियामेन्ट तिसा तेबो तारतारि इमप्लिमेन्ट खायनानै आबोनि बागै जों चाइतंनायता आबोनि बागैनो जों खरकसा चिनि रयेल फेमिली बरनो जों इनको आरो हर कप्लाइं खानिन बागै बुसु जरा एक्सपेक्टेशन जों सुदु कप्लाइ सिमे कप्लाइ तो उमनाय न एबन मार्जिन बुट बाय जों जिदिनानि बागै जों एकदम खूब एक्सपेक्ट ईस्ट त्रिपुरानि कैंडिडेट वोटर संगताम को कसले सर ईस्ट त्रिपुरानि ईस्ट त्रिपुरा पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी भोटार संगताम को कसले आं बरनो सानाय बोखावो अरय बरय खालायावै दुद्रु मुद्रु उंयावै जों कायसानो चिनि त्रिपुरा सानि कक साना बागै पार्लियामेंट जों बुट बेंको रहनानि बागै चिनि रयेल फेमिलीनि चिनि ब्रह्म गनांजी कृति देव कृति सिंह देवबर्मानो जों बुट मारिनाय सिम्बलिया आसल काचिनि दफानि कक सानै बरक जों नांगो ताबुंनि जरावो अमनो जों जत लोकनो पयनाय नर बुसकांनि सालो अयनो बुंगो चिनि कृति सिंह बुदिदि बुबागरे नाहारि दिदि त्रिपुरा साना नाहारि दिदि चिनि पद्म चिन्हया मेन इंजाका चिनि बरक सर वेस्ट तो तंगनाय रंग बागै के बरक जगह बुट जानाय वेस्ट तंगनाय बा जों वेस्ट जार तंगनाय बा बरंनो जों सानाय बरक बा जेहेतु चिना अंडरस्टैंडिंग का बरक बा पद्म चिन्हनो बरक बुट सर हामबाय